no, exactly. What is this? Ebne Dambusuni থেকে নরক লামা কাসলাই মানে जोंङो फुंनि 8टानि हिमिन जत अटो ड्राइभार अ लामा हामियानो नुगैसों अ लामानो जेसेबां मास नामनाय कारण अब चलिनानै गांगाय सिनो अटो 7टा कायसा कायसि देराय थांगो जों अ लामानो बाइक सिं चालकनाबा अटोनि बाइक पेसेन्जार तै सिं चालक मानाय 7टा कायसा गायनो सोनामैदि 7टा कायसा गायनो सोनामैदि सिनो अटो निनि ससरफोर थांपायो एका अ लामा जे मानदाय टु पार्टिनि अ लामा बेबाग नसे हामिया ताकलाय वाटी फुरबो अ जे पार्टिनि लामा मासखानि कनि गसार हा पुं काखलाय फेमिनि हा पन्तो सि नरजा गया अ हा नबो से नरजा गया के अ लामा बसनामि आगा के जों बाइक चालक गाय जों जे अटो चालक गइसे खक्सा खंनै आजिवै जों नुखुंसलिलाय दङ बोसाबोति परिना निंथु जाना निंथु नोंना निंथु बेबादि समग्र ह अबबाय चलि दङ ओंखाय जों अटो चालक माया अ लामाव जों अटो देराखा ओंखाय अटो दे सोनामनाय उस्तुरमेन्दा सुनाय परिबार संसार चलिरनाय जों बाइक चलि माननाय कारण जों एकदम चालक मान सुग्लि आंगै जों दिनै अ लामा माका सुलायो ओंखाय सिनर जे एमएलए दंनायबो ताबु 4-5 बोसोर काउ दंखा अ लामाते हिमो थांगो गारि चालको फायो थांगो ब लाइसुइ दंमोन यागुलो ब अ लामा बनु रे नग नुगियाबो तो साइमिया नुगना हनिनो मने खलायो नुखानोसो सोनामिया कारण सोनामना नांगौ जों अटो चालकनाय बरक बुइयां एरिया थांगांगांखाय लामा काहाम चालगै मा थांगो रिजार्भ थांगांखाय मानदाय एरिया ब्लक अंडर हापायखायनो सिनि लामा एकदम हामिया एकदम सिद्रा बुनिसै जों बुनियां थांगा लामा काहामा चालगै मा फायो पाराव yang mandai blok andar hapaikanya lama hamya kutruk katra जों बाइक चालक मानदाय जों अरा चालक मानन मतम करै जों जेसेबां लामा नांगौ ताबुक तो ताइबो दुर्गा पूजा सिगां जों बाइक बुजा चालक नायबा जों चालक मायाव जागाव कारण जों लामा काहाम नांगौ लामा सनामतु जेफोरबोनो दुर्गतन गतिमान ना गतिमान अब लामा हापुं काखलायजा लामा दै किनार अब पुरा काखलायते अडेक तो काखलायसि थांगा अब तला कलाय गाड़ी कलाय थागाय तो सेस जोंगो गाड़ी जुदि एक्सिडेंट मन यागुलो बो जों पेसेन्जार न दनायनाय निजिनि गाड़ी न दसनामनाय निजिनि द जान बासिनाय जों तामो खायमानन किछु मत करै कारण जों लामा काहामनांगो लामा एमए दिल्ली लामा सनामका अंकाय ब्लाइक जावो अब चिनो अटो ड्राइभार नि हिमिन बुया जत जन साधारण नि बागैबो काहाम जत हिमनाय लाइसुनाय फायनाय थांनाय बिनि बागैबो काहाम जों अटो चालकनाय जों हिमिनो जागा गाड़ी चालक गया मंत्री बसालगो एमएलए बसालगो सीएम चालगो कत कोला थांगो बरक थांगो फायो बरक कत नुगुइ दङ सनामना अधिकार दङ आनि कगसना एमने तापसे जरते नरक के बाय कक डक्टर रक डक्टर प्रशासन बाय करंखा बोलते बरक ताबो अरा फाइ नुफैके आं गांगाय तो बरक बाय जों सालायनाय गाहाम हामिया सिदा तो तामु क्लाइमान क्लाइमिया अबनो सिनि एमने कगलामनि बिसिंते यागा जों अब हायका